खुलुमबाय स्टुडिअ आं दाइद राजिब बसुमतारी। नोंथाङा मोसौ मैसो एबा बोरमा दं नामा? बिदिब्ला नोंथांनि बोरमा मोसौ मैसोखौ हगारनाय सिगां 100 खेब सानग्रो, नङाब्ला नोंथाङा जानांगोन गोजा न'नि आलासि। बेबायदिनो जादों बङाइगावनि निउ बङाइगाव स्टेशनाव। नंगौ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लाना फैदों। जुदि नोंथाङा एबा नोंथांनि मोसौ मैसोआ बोरैबाफोर जुदि वन्दे भारताव सौग्रावोब्ला एबा जाब्रबथाय जायोब्ला नोंथाङा खैफोद दङ। बेबायदिनो जादों बङाइगाव स्टेशनाव एबा निउ बङाइगाव स्टेशनाव। नंगौ, बे समाव नोंथांमोननि थाखाय बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। नोंथांनि मोसौ एबा मैसो बोरमाया जुदि वन्दे भारताव सौग्रावोब्ला एबा जाब्रबथाय जायोब्ला नोंथाङा गोजा न'नि आलासि जागोन। जुदि नोंथांनि मोसौ मैसो आरो बोरमाफोरा बोरैबाफोर जुदि वन्दे भारत ट्रेनाव जाब्रबथाय जायो अब्लानिया नोंथाङा गोजा न'नि आलासि जानो हागौ। बेबायदिनो बङाइगावनि निउ बङाइगाव स्टेशन सेराव बेबायदि जाथाय जादों। सासे बर' सुबुङा मोसौ मासे एबा मोसौआ वन्दे भारत ट्रेनावहा सौग्रावनायनि थाखाय सासे बर' सुबुङा RPF जों खाजानो गोनां जादों। नंगौ, बे समाव फिन फोरमायदि बङाइगावनि निउ बङाइगाव स्टेशनाव वन्दे भारताव मोसौआ सौग्रावनायनि थाखायनो उमेश ब्रह्म मुंनि सुबुङा RPF जों खाजादों आरो केस जादों। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावदि निउ बङाइगावनि स्टेशन सेराव उमेश ब्रह्म मुंनि सुबुंनि मासे मोसौआ गाज्रि सौग्रायो वन्दे भारत ट्रेनजों आरो उमेश ब्रह्मनि मोसौआ वन्दे भारत ट्रेनाव सौग्रावनायनि थाखायनो उमेश ब्रह्म बिथांखौ RPF एबा RPF बिफाना खाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि बङाइगावनि निउ बङाइगाव स्टेशनाव मोसौ मासेया सौग्रावनायनि थाखायनो मोसौनि बिगोमा उमेश ब्रह्म बिथांखौ RPF खादों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।